सिगांथाराव आंनि एसके बड' ब्लग इउटुब चेनेलखौ मोजां मोनना नायगिरि साफ्रोमनिसिमबो आंनि अननाय आरो सिबिनायखौ आरो फिन खेबसेबाव जासिहरग्रोबावनाय थाबाय। दायो आङो बेबायदिनो चिरां डिस्ट्रिक्ट खयलामयला बिसिडिसिनि सिङाव थानाय खेदान्दा सिसुबारिया आरो फिन खेबसेबाव दायो दैबानाजों भुगिनांगौ गोनां जानानै फैफिनबावबाय। दायो बिथांमोना नै बेफोरबायदि रिलिफ केम्प थानो गोनां जाफिनबावबाय। आङो नोंथांमोननो भिडिअनि गेजेरजोंनो देखायगासिनो दं आरोना, नोंथांमोना भिडिअनि गेजेरजोंनो नुलांजोबगोन। दायो बेबायदिनो अखा हायोब्ला रेस्ट लानो थाखाय बेफोरबायदि न'बो लुनानै होनाय जादों। दायो बे न'खौ जाय बिथांमोना लुनानै होफैदों बिथांमोनाबो सफैनानै दङ। आङो बिथांमोननिफ्राय मा हेडनिफ्राय बे न'खौ लुनानै होनाय जादों आङो सोंनि, नोंथांमोना आंनि चेनेलनि दारैनो मिथिजोबगोन। अब्ला फैदो लोगोफोर खोनासंनानै लादिनि। दायो ब्रादारमोना बेखौ मा हेडनिफ्राय लुनानै होदों आंनि चेनेलनि दारै एसे मिथिहरनोब्ला मोजां जागौ। गिबियाव इसोरखौ हामबाय होनदों बे समनि गेजेरजों बे जायगायाव नुजाफैनो हानायनि थाखाय। गिबियाव बुंनो गोनाङा बेनो जाहैबाय जोंहा जि बर' एभेन्जेलिकेल लुथेरान चार्च गुसुङै BLC नि जि माखासे मावथांखि प्रजेक्ट, बे प्रजेक्टनि गेजेरजों एलकानि स्पन्सरनि गेजेरजों जि थांनाय बोसोरनिफ्रायनो जि बे सिसुबारि खेदान्दा ओनसोलाव माख्रा दै बायफ्लंनानै जि दैबाना जादों, बिनि थाखायनो कमिउनिटि हल रेस्ट लाथ'नो थाखाय बे कमिउनिटि हलखौ BLC नि गेजेरजों दायो लुगासिनो दङ। दा दिनैफ्राय थिं लाबनाया जोबसिगोन, बेनिखायनो जों आसा खालामदों बे न'आ हायोब्ला बे गोबां सिसुबारियाव सैनाय आलाय सिलाय जानाय दैबानानि गेजेरजों बेक्तिफोरखौ जोङो बे न'आव दोनथ'नानै दसे समनि थाखायब्लाबो रेहायखौ होनो हागोन होननानै जों मिजिंथिदों। अब्ला गोजोननाय थाबाय। दायो बे न'खौहाय मा प्रजेक्टनिफ्राय लुनानै होदों ओरै ब्रादारमोननिफ्रायनो मिथिनो मोनखाबाय। थेंक इउसै ब्रादारमोनखौ आंनि चेनेलनि दारै मिथिहोनायनि थाखाय। दा नायदो नै कारेन्टनि थाखाय बेफोरबायदि जेनेरेटर बहायनानै होनाय जाबाय आरो बेजों लोगोसे नै वाटार साप्लाइबो खालामनानै होनाय जादों। दै लोंनो थाखाय प्रब्लेम जानायनि थाखाय बेफोरबायदि वाटार साप्लाइबो बानायनानै होनाय जादों आरो बेजों लोगोसे नै बेयावबो बेफोरबायदि रेस्ट हाउस लुनानै होनाय जाबाय, जाहाथे बेयावहाय बेबायदि दै लोमोब्ला रेस्ट लानो हायो, बेफोरबायदि मावना होनाय जादों। आरो बेजों लोगोसे गोबांथार न'खरफोरा बेफोरबायदि प्लास्टिकनि न' बानायनानैहाय थाफैनो गोनां जाबावबाय। जोबोद दुखुनांथाव। एक्सुवेलि बिथांमोननि गामियाव गासैजोंबो दैयानो बरथिक जायो। ओरैबायदि खानामाख्रा हाजोनिफ्राय फैनाय, खालामाथि हाजोनिफ्राय फैनाय दै, ओरैबायदि स्ट्रिक कारेन्ट बायदि दैया। दा नायनानै लादो लोगोफोर, नै बेबायदिनो आङो खेदान्दा सिसुबारि गामि गेजेरजों फैनाय दै गेजेराव दंफैयो। बे दैया मा रोखोम खुरख्ल'दों हाफोरखौ एबा न'फोरखौ मा रोखोम संहार खालामदों आङो नोंथांमोननो भिडिअनि गेजेरजोंनो देखायगोन। बेफोरबो न'आ नै गासैबो एखुजोबनांबाय आरोना, नायनानै लादो नै आङो देखायजोबगोन आरोना। ओरैबो खोलाथिंजायबो दङ नै, ओरैबायदि गोबांथार न'फोरखौहाय नस्थ' खालामबाय आरो बे दैया। ओरैबायदि कारेन्ट फैखायो दैया, खालामाथि हाजो भुटान हाजोनिफ्राय फैनाय दै, ओरैबायदि कारेन्ट बायदि फैखायो, बारनो थाखायबो ओरैबायदि कठिनखा। दा ओरैबायदि स्पिड फैयो आरो बे दैया। आङो नोंथांमोननो देखायगासिनो दं आरो भिडिअनि गेजेरजोंनो नायलांदो। अब्ला दा नायदो नै लोगोफोर, दैया बेनो आरोना, ओरैबायदि स्पिड फैखायो कारेन्ट बायदि। नायनानै लादो नै, ओरैबायदि गोथौखा बेयाव। बैथिंजायबो न'फोरखौ ओरैबायदि खुख्ल'जोब्बाय आरोना। ओरैबायदि गय बागान, बारि बागान दङमोन बेयाव, ओरैबायदि बिफां लाइफांजों बुंफबनायमोन आरो बेफोरो दा गासैखौबो खुरख्ल'नानै लांजोबनाय जाबाय नै बे दैयानो। नै बेफोरो गय बागान जोबमोन आरोना, गासैखौबो खुरख्ल'ना लांजोब्बाय बियो।